मुस्लिम सेंग्राजों सासे लाइमोना बेफोरबायदि हर गेजेराव साजिया नालाय समाया मोजांखौबो गाज्रि बुङो गाज्रिखौबो मोजां बुङो हराव गिदिंनाया माने गाज्रि जायो नालाय बेनिखायनो हमनाय जादों सिस्टार सेंग्राफोरखौ मानो होनबा सोरबा बिदा फंबायबाबो हर गेजेराव गिदिंनायखौ मानसिफोरा गाज्रि बुंगोन गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआथ' बाद हर गेजेरनिखौ माने गाज्रि सानखायो नालाय गासिबो दायो मोजाङाबो गाज्रि बुंजाखागोन हर गेजेराव हमजानाय दा बिनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबासो बुजिगोन दा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना क्लिपाव नुखादों बेखौनो आङो भिडिअखौ होनो सानलायबाय जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा नुदों नोंथांमोना हमजालायबाय माने सासे सिख्ला हर गेजेराव हमदों आरोना बेखौ बेनिफ्राय सासे मुस्लिम सेंग्राना हाबा जानाय बेखौ सिनाय मोनाखै सेंग्राफोरा हमनाय जादों ओमफ्राय आंनो सासे लोगोआ शेयार खालामना हरदों माने बे भिडिअखौ पस्ट खालामना हो शेयार खालामना हो होननानै माने जायफोरा सिनायो माने बेनि डिटेल्सखौ नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय सासे लोगोआ बुंहरदों आंबो मिथियाखै बे सिख्लाखौ हमनो मोन्दों आरो बे सेंग्राखौ हमनो मोन्दों होननानै माने आंखौ शेयार खालामनो होनायखाय आङो शेयार खालामना होनाय जाबाय बेनिफ्राय जोङो क्लिपखौ नायग्रोना लानोसै बे सिख्लाया सोरमोन बबेनिमोन बेसेबां फरायोमोन बै सेंग्रा मुस्लिमा मानि थाखाय बे सिख्लाखौ बेफोरबायदि हर गेजेराव लाना फैनानै बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो नुखो मानि थाखाय बे सिख्लाया जबरदस्ति खालामजाखो नायनोसै जबरदस्ति नङा बेफोरो माने गावनो गोसो जाना होनाय सिख्लाया नायलांग्रोनोसै दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय बे भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजि मोनगोन दा जों गासिबो जोबजासिम नायग्रोनोसै भिडिअखौ फैदो बिनोमोन लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना नुखाबाय माने भइसखौ आङो मिउट खालामनानै मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिक सोनाय जाबाय दे लोगोफोर मानो होनबा गाज्रि रायनाय दङ आरोना गाज्रि रायनाय बुनाय बेखौथ' होजाया गिदिर उन्दै नायनाय जायो भिडिअखौ गासिबो नङा होनबा बेनिखायनो आङो मिउट खालामनानै माने बेकग्राउन्ड मिउजिक सोना होनाय जाबाय रावबो गाज्रि मोननो नांला आरो सिनाय मोनाखैनो सासे लोगोआ शेयार खालामहरदो माने बे सिस्टारखौ बियो कलेजावसो नुदोंमोन होनना बुंनाय खोनादों बेनिफ्राय आंखौ शेयार खालामनो होदों जे बे सिस्टारा मानि थाखाय बेबायदि मुस्लिमखौ लाखो होननानै माने शेयार खालामहरदों आरोना जायफोरा सिनाय माने डिटेल्सखौ खोन्थाहरबानो जाबाय आंबो फिन भिडिअखौ लाफिननो नाजागोन आरोना A to Z भिडिअखौ ओमफ्राय आं नैखौ जास्ट आपडेट होनाय जाबाय गोबां भाइराल जागासिनो दे फेसबुकनि गेजेरजों गोबां भाइराल खालामगासिनो मानसिफोरा शेयार खालामगासिनो मानो होनबा मुस्लिमखौथ' माने मानसियालाय गासिबो मानसि बासिजाया नाथाय फाराग दङ नालाय ना हिन्दु मुस्लिम आरो गुबुन जाथिखौ लायोबाथ' मुगैखागोन बेफोरबायदियाथ' सोलिखाया बड'लेण्डआ एक्सट्रा जायो ओमफ्राय गुबुन देशा एक्सट्रा जायो बेफोरबायदि जायो दा जोंनि हारिनि मानसिफोरा गुबुनखौ लायोबा आरो गुबुन हारिनि मानसिफोरा जोंनि हारिखौ लायोबा गासिबो मुगैलायनाय थागोन मोनसे फाराग जागोन बेफोरबायदिनो आरोना दा बुंनो थांला आङो गोबां भिडिअ बुंबोगासिनो दङ जोंनि हारिनि मानसिफोराबो
जों गुबुन हारिखौ गोबां बेफोरबायदिनो मोजां मोननाय माबानाया बांद्राय जाबाय आरो गुबुन हारिनिफोराबो जोंनि बर' हारिखौ गोबाङा बेफोरबायदिनो लाना खारो गाज्रि बेफोरबायदि साननानै माबा मोनसे हस्टेल कम्पानिफोराव थाहैलाबायबा माने मेगननि नोजोरा बिसोरनो आलादा जायो आरोना जोंनि बर' हारिखौ माला मा रेप खालामो माला बुथारो माने जेबो फात्ताखौनो मोनला उन्दै बैसोआवनो गोबां मानसियाबो थैबोगासिनो बिनानाव बिब'मोना सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बेफोरबायदिनो बुथारलांगासिनो बेनि थाखाय मोजाङै सेफ थाबानो जाबाय जे मोजां मोनलायनानै दोङो होननानै गुबुन हारिखौ लानांगौ जोंनि बर' हारिखौ नेवसिनांगौ बिदि नङा नोंनि गोसो नों मा खालामो जों बुंनांगौ जेबो दरकार गैया नाथाय नोंसोरनि सेफनि थाखायसो जों बुंनाय जायो भिडिअनि गेजेरजों जे गुबुन हारिनि मोजां मोननाया बेफोरबायदि बर'फोरनि बायदि आंगो हिसाबै बिसोर साननानै लाया आरोना गोबां मानसिया गुबुनजों जुलि जादोंमोन जोंनि बर' हारियानो बेनिफ्राय गोबां आलाय सिलाय जानानै फैनो गोनां जादों सानसे समाव दा बेफोरखौ नोंथांमोनाबो सानना लानांगोन एसे बुजिना लानांगोन जे बिसोरो मानि थाखाय बेफोरबायदि आलाय सिलाय जानानै न'सिम दैथायहरखो न'सिम फैफिनखो बेफोरखौ साननानै सिस्टारमोना एसे एनै माने सोरजों जुलि जानांगौ गावनो एसे सानग्रोना लाबानो जाबाय जाहाथे नोङो बेफोरबायदि मिथिया सोमजियालासिनो हाबा जानानै आलाय सिलाय खालामना हरजानाङा गोबां खोनाबोगासिनो जोङो गोबां बर' हारिखौसो जोंनि गुबुन हारिफ्रा गोबां मेगन नायनानै माने नोजोरा बेलेग नालाय बिसोरो सानो खोमा जोंनि हारिखौ बिसोरो ओरैबायदि खालामगोन सानसे समायाव माने फिनिश खालामगोन बेफोरबायदि सानना थायो खोमा नङा होनबा जोंनि उन्दै गथ'फोरखौसो माने बिनानाव सिस्टार जायखौ माने बिसोरखौ माने जायखौ हादों बेखौ माने बेफोरबायदिनो गाज्रि खालामनानै माने बेफोरबायदि बुथारनाय माबानायखौ खोनागासिनो थायो क'क्राझार गसाइगाव बङाइगाव गोबां जों खोनाबोबाय बेफोरबायदिनो माने जोंनि बिटिआरआव ओरैबायदि गिनो गोनां जाबोना दङ दा बिमा बिफाखौ एसे एरायबानो जोंनि बर' सिस्टारफोरखौ जोबोद गाज्रि नायो आरोना गुबुन हारिनिफ्रा दा बिबो माने सिख्लाफोराबो एसे सेफ खालामनांगोन जाहाथे गुबुन हारिया जोंनि मेगननि नोजोराव रावखौबो बेफोरबायदि खालामनो हाया माबानो हाया बेफोरखौबो एसे नोजोराव थानांगोन जोंनि मोजां दैदेनगिरि मानसिफोराबो एबा जोंनि गोरों गोरा बिदा फंबाय गासिबो एसे माबायाव जयै थानांगोन जाहाथे गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ नाख्रेबनो हाया बेफोरबायदि थायोबा जेबो खालामनो हाया आरोना एसे जौगालांगोनबो बेफोरबायदि थायोबा बेनिखायनो गासिबो जोंनि बिदा बिनानाव सिस्टारमोन गासिबो लोगो नांनानै माने गावनि साननाय बायदि माने खामानिखौ मावलांबाय था जाहाथे गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ रावबो नाख्रेबनो हायै बायदि अब्लानो साक्सेसआ जालांखागोन बेफोरबायदि जायो दा जोंनि उन्दैफोरखौसो मा बुंबावनो आरो बिमा बिफाफोराबो गोरोन्थि थायो गैया नङा बिमा बिफाफोराबो गोरोन्थि दोङो जे बिमा बिफाया मोजाङै बुजायनायमोनबा बिमा बिफाया मोजाङै गियान होनायमोनबा गावनि फिसाला गावनि फिसाजो मानो बेफोरबायदि जानोमोन मुस्लिमखौ लानो खारलायनो मानो बेफोरबायदि जानोमोन बेफोरखौ बुंबा गाज्रि मोननो हागौ बेनिखायनो आङो गोबां भिडिअआव बुंनाय जाया बिमा बिफानि बाथ्राखौबो बिमा बिफायाथ' माने गावनि फिसाला फिसाजोखौ रावखौबो गाज्रि जाथों होननानै बुङा माने गावनि फिसालाफोराबो एसे गावनि फिसाजोफोराबो एसे थियानै थानांगौ आरोना बेफोरबायदि जायो ओमफ्राय बिमा बिफानिबो फारसेथि नायनो थाङोबा बिमा बिफानिथिंबो एसे दायित्व थायो मानो होनबा गावनि फिसाला फिसाजोखौ एसे मोजाङै केयार लानो गोनां जायो सोर फिसालाया अबाव थांदों गावनि फिसाजोआ सोरजों रायलायदों सोर लाना खारदों बेनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन मानो होनबा बुंबा गोबां बाथ्रा दङ माने आजिखालिनि जुगाव गथ'फोराथ' बाद गावनि बिमा बिफायानो गोदान लानो नागिरनाय बेफोरखौबो जोङो गोबां ससियेल मिडियानि गेजेराव नुबोगासिनो बिमाया सोरजोंबा गथ' गोनांजों खारनाय आरो बिफाया सोरखौबा गथ' गोनांखौ लाखारना खारनाय बेफोरबायदिखौ जोङो गोबां नुबोगासिनो दोङो दा गथ'फोरखौ मा बुजायनो बिमा बिफायानो एसे बुजिग्रोना लानांगोन बेनिफ्राय गावनि गथ'खौबो बुजायनो गोनां जायो दा गासैबो बिदि नङा गासैखौबो बाथ्रा बुंनाय बायदि नङा बेफोरो गोबां मानसिया गाज्रि दोङो आरो गोबां मानसियाबो मोजां दोङो बेफोरबायदि जायो आरोना गावनि बिमा बिफायाबो मोजां थायोबा गावनि गथ' गथायाबो मोजां थायोबा रावबो जेबो खालामनो हाया थिग बेफोरबायदि जायो आरोना फेमिलिया गोग्गोआनो थायो बेनोसै दा नै भिडिअनि गेजेराव आङो जेबो डिटेल्स खोन्थाहरनाय जायासै
आरो गामिया बबेमोन बेफोरखौ बुंबा एसे लासिसिं जायो मान सनमाननि बाथ्रा दोङो सिस्टार सेंग्राफोराबो बेनिखायनो मोखांखौबो ब्लार खालामना होनाय जाबाय अननाय थायो आरोना माबा मोनसे अननाय थायो सोरबा मोनसे भाइराल जाबाबो आङो मोखांखौ देखायनो बानाय मोनो मानो होनबा अननाय थायो आं मोनसे बे सिस्टाराबो इयुननि बागै साननो गोनां लाइफ फिउचारनि बागै साननो गोनां बेफोरखौ मोखां देखायना होयोबा एसे लासिसिं जायो सोर हौवाया हाबा खालामगोन देनां बेफोरबायदि जायो आरोना बेनिखायनो आङो मोखां देखायनो आङो बालाय मोनो आरोना गोबां मानसिया फेसबुकनि गेजेरजों मोखां देखायनानै शेयार खालामगासिनो नाथाय आङो दिनैसिम रावखौबो मोखां देखायफेराखै बेफोरबायदि जायो आरोना आं गाज्रि मोनो बेनिखायनो रागाबो जोङो आरोना आङो सानसे समायाव जोंनि बर' हारिखौ खायफा सिख्लाफोरा बुजिया सोमजिया गुबुन हारिजों थांगोन गुबुन हारिजों कापल्स जुलि जाहैगोन ओमफ्राय बर' हारिखौ ससियेल मिडियायाव फैनानै ओरैबायदि जावफायो बर' हारियालाय मा थाखा फैसा दङ बर' हारियालाय मोनसे अननो रोंगो बर' हारिया मोनसे मान सनमान होनो रोंगो बेफोर बाथ्राखौ बुंफायो आरोना अब्ला समाव आं गोबां रागा जोङो मानो होनबा गुबुन हारिजों जुलि जानानै आरो ससियेल मिडियायाव फैनासो आरो बर' हारिनि बागै डेन्जार बाथ्रा बुंफायो सानैसो सेंग्रा सिख्लाफोरा दा बेफोरखौ गोबां गाज्रि मोनो आरोना गुबुन हारिजों जुलि जाबाय सिरिथा आरो मानो बेफोरबायदि बर' हारिनि बागै थाखा फैसानि बागै बर' हारि अननायनि बागै बाथ्रा बुङो बेफोरथ' गोबां मानसि रागा जोंगोन मानो होनबा नोङो गुबुन हारिजों जुलि जाखानानै दोङो दा बेखौ आरो नोङो बर' हारिनि बागै बुङोबा गोबां मानसियानो नोंखौ रागा जोंगोन बेनिखायनो सिस्टारमोन जुलि जादों सिरि थाबानो जाबाय आरो बर' हारिनि अननायनि बागै बेफोरखौ बुंनो जेबो दरकार गैया आरोना दे बेनोसै अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन बाय बाय